दिनै भगतपारा प्राइमारि आरो मोदैबारि प्राइमारि जोंनि मोदैबारि ब्लक कमिटिनि सिङावहाय थानाय जितु वुमेन विंफोरनि मोनसे जथुम्मा जादों। बेयावहाय सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन मथेहाय दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जाहैबाय। भगतपारा आरो मोदैबारि ओनसोलनि बे माजगामियावहाय गोबांथार महिलाफ्रा आइजोफोरा बाहागो लाफैदों। जोंनि महिलाफोरनि जौगाथायनि थाखाय जोंनि UPPL दला मा मावगोन मा मागोन, स्पेशली महिलाफोरनि थाखाय मा बेबस्था दं बेखौ जोङो महिलाफोरनो गुवारै खेंफोरथिना होनो थाखाय UPPL दला मोनसे महिला समारोह बा महिला मास गेदारिं खालामनाय जादों। बेहाय मोननै प्राइमारि दं, भगतपारा प्राइमारि आरो मोदैबारि प्राइमारि। बिनि उनावहाय नैथि दिनैनो आरो मोनसे मिटिं दंबावो बालिपारायावहाय। बेहाय मोनब्रै मोनबा प्राइमारि लोगो नांनानै बिथांमोना अर्गेनाइज खालामगासिनो दङ। दिनैनि मिटिंनि थांखिया बेनो, मोनसे प्रस्तुति मिटिं आरो UPPL दोलोआ स्पेशली महिलाफोरनि थाखाय मा बेबस्था खालामनाय जादों, महिलाफोरनि जौगानायनि थाखाय महिला सबलीकरण एबा महिला आर्थिक भाबै जों माबायदि खालामनो हायो, BTR सक्तियाव स्पेशली महिलाफोरनि थाखाय मा मावनो गोनां खामानि दं, बेफोरखौनो दिनैहाय जोङो महिलाफोरनो गुवारै मिथिसार होनो थाखाय नैबे मेलखौ खुंनाय जादों। लोगोसे UPPL हिसाबै स्पेशली महिलाफ्राबो जोंनि 50% नागरिक हिसाबै जोङो बिथांमोनखौ एंगारनानै जोङो हाबाफारिफोरखौ मावनो हाया। दा बेनि थाखायनो जोंनि BTC ओनसोलनि एबा BTRनि गासैबो महिलाफोरखौ खावलायनो सानदों जे जोङो दोलै नोगोरै जों UPPL दलाव जगदान खालामनानै गोदान सरकार दानायनि आरो BTRखौ गुवारै दाफुंनायनि मोनसे थांखिजों UPPL दोलोआ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो मावगासिनो दङ। आरो महिलाफोरनि आफादगिरि बिथां बिना गयारि बायदेवनि दैदेननायाव बे मेल मिटिङा जागासिनो दं, खुंजागासिनो दं। आरो जोङो लाख हाजार महिलाफ्रा जोंनि UPPL दलाव जगदान जागासिनो दङ। मोदैबारि समस्थियाव जोंहा बारग' EM जगदीश सरकार दंमोन। बिथांनिफ्राय परिबर्तन नागिरनानै रायजोफ्रा उन्नति नागिरनानै देग्लाय जों UPPL दलजोंहाय जिउयै माहामै बिथांमोना मावगासिनो दं सोलायनायनि थाखाय, उन्नतिनि थाखाय। लोगोसे जोंहा UPPL हिसाबै जोंहा गोबां रायजो राजानिफ्राय हहारि मोननायनि खारना जाहैबाय जिहेतु एबसुनि दीर्घदिनिया बड'लेण्ड आन्दलन, NDFBनि दीर्घदिनिया जेनेबा अस्ट्रनि आन्दलन, बे आन्दलनफ्रा 2020 मायथाइ 27 जानुवारियावहाय मोनसे BTR सक्ति जानानै थांबाय। आरो बे BTR सक्तिनि गेजेरजोंहाय बे जोंनि बड'लेण्ड आन्दलन आरो NDFBनि समस्याबो जोबनानै थांबाय। जों बुंबाय बियो मोनसे सान्ति सक्ति आरो जोंनि गेजेराव हान्थि फैबाय आरो हान्थि फैबाय जेथिया उन्नतियाबो फैसिगोन। दा बेखायनो रायजो राजाफ्रा लुबैदों उन्नति फैनायनि खोथाखौ आरो BTRखौ गुवारै इमप्लिमेन्ट खालामनायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों। नैबे बोसोरावहाय स्पेशली रायजो राजाफ्रा बहुद साग्रिद, बिथांमोना थाखा फैसाजों बायजानाय नंला। आरो जों गामि हाबनानै जों बेखौनो मोनदों जे रावबो जगदीश सरकारनि प्रल'भनाव बा BPFनि प्रल'भनाव रायजो राजाफ्रा गैला। बिथांमोना थारैनो सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनायखौ लुबैनायनि थाखाय दिनै हाजार महिलाफोरा नैबे मिटिङाव बाहागो लादों। बेनो जोंनि मोनसे सिगनिफिकेन्स। स्पेशली जोंहा UPPL हिसाबै एजेन्डा दङ, जिहेतु BTR सक्तियाव मोनसे संस्थापननि बाथ्राफोरा मेनसन खालामनाय दं। जिहेतु थांनाय 17 बोसोराव BPFआ मात्र ललिपप आरो थक बन्सना खालामबाय, 5000 10,000 होननानै महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बायखांबाय। नाथाय जोङो दिनैनि बे इलेक्सनाव जोङो महिलाफोरखौ बायनायनि खोथा बुङाखै। महिलाफ्रा माबायदि एस्टाब्लिश जानो हायो, आर्थिक भाबै इक'नमिकेलि माबायदि जौगानो हायो, बेनि थाखाय जोङो BTR रुरेल लाइभलिहुड मिशननि अधीनाव महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ रेजिस्ट्रेसन खालामगोन। आरो बिथांमोनखौ जिहेतु जोंनि BTR सक्तियाव लाइभलिहुड मेनेजमेन्ट इनस्टिट्युट दङ, थांना थानायनि माबायदि जिउ खुंनायनि माबायदि राहा लामा मोननो हायो बेनि बागै ट्रेनिं सेन्टार दं। आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जोङो ट्रेनिं होगोन। बिथांमोना बिभिन्न स्किमाव ट्रेनिं लागोन आरो ट्रेनिं लानायनि उनाव बिजनेस एस्टाब्लिशमेन्टनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो 1 लाख रां करि गासैबो महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो
जों आर्थिक साहाय्य होगोन आरो बिथांमोना खामानि मावनो सुबिदा मोनगोन। आरो जोंहा मोनसे बिटिआर सुक्तियाव मेनसन खालामनाय दं ग्राम्य उद्योग माने भिलेज कटेज इन्डास्ट्रि, जों बेखौ मुभमेन्ट माने आन्दालन खालामनो नागिरदों, जागायजेननो नागिरदों। 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव तथा 15 बोसोरिया बिपिएफ सरकारनि दैदेननायाव जोंनि मोदैबारि समस्तियाव 98% गामिनि लामाफ्रा जौगाखाङाखै। अकल 2% लामाफ्रा बहाबा सिसि ब्लक जादों, बेबो आधा, ब्लेक टपिं जादों बेहायबो आधा। नाथाय बहाबा PMGSYनि लामा जादों, बेहाय जोंहा बिटिसि सरकारनि जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैया, बे असम सरकारनिफ्राय खालामदों। नाथाय बिटिसिनिफ्राय 98% लामाफोरा गाज्रि जिहेतु बे जोंनि मोनसे चेलेन्ज आरो इउपिपिएलनि मोनसे मावनांगौ हाबा, बेखौ आं रायजो राजानो प्रतिश्रुति होदों। 98% लामाखौ जों माबायदि मावनो हायो। गोग्गो लोंग्रा दै आसनिनि जोंहा बहुद फेलियर जाना दं बिपिएफ सरकाराव, जों बेखौ माबायदि रेन'वेसन खालामनानै रायजो राजानो गोग्गो दै लोंहोनो हायो, बेनि जों मोनसे प्रतिश्रुति होदों। लोगोसे जोंनि बानपानि समस्या, जोंनि मोदैबारियाव नवा नदि दं, नोआ दैमा आरो कलसि दैमा दं आरो बिभिन्न दैमा दं। बे दैमाफोरनि थाखाय जोंहा गराखहनियानि समस्या दं आरो बानपानिनि समस्या दं। बेबो जोंनि मोनसे मेजर इसु। दा बेखायनो बेखौबो जोङो जितु बिटिआर सुक्तिनि गेजेराव जोंहा मोनसे दफा दं, जेयाव असम सरकारा प्रतिश्रुति होदों। बे दफानि गेजेरजों जोङो गराखहनियाखौ जों रैखाथि होनो हागोन आरो दैमानि माथावरि बानायनानै बानपानिनिफ्राय जोङो रैखाथि मोननो हागोन। आरो गोबांथार जोंहा सामाजिक जेंनाफोर दं, बे जेंनाखौ जोङो इउपिपिएल दोलोआ आं सासे बिजाथि महरै दैथायहरजायोबा बे 5 बोसोराव आङो 100% नङाबाबो 90% सुफुंनो थाखाय आं दायबद्ध, माने रायजो राजाखौ आं प्रतिश्रुति होबाय।